फोरांबाय मोनसे भिडिअ होनदोंमोन ना अन गुन्दै देनांगौ फिथा जानो होननानै नै देनानै लाखांबाय सना फोरां आरामनो ओरै सिबिंखौबो नै अन गुन्दै माबानायावनो सिबिंजों सिनिजोंखौ ग्रेन्ड खालामनानै लाखांबाय बार दा बेलासियाव सावनोसै टाइमा दा 3:30 जाबाय एसे मैगं गायना लागोनसै आङो थ' नायलांदो सनाफोर अननानै भिडिअखौ जोबजासे आराम माबाखांबाय आङो जि आथा दं माइब्रायाबो मैगं गायना लागोनसै सनाफोर आं एसे नैबे मुलाखौ साफा खालामना लागोननि आङो र' गायजोब्बाय सनाफोर आङो मैगंखौ भिन्दिल'सै बिथिं जुंखाम आरि गायबाय जुंखाम ओमफ्राय बैहाय माबा गायबाय आं सबाय बिमा ओमफ्राय ओरैजाय थाइबें ओमफ्राय माबा गायबाय मा होनोमोनलाय तिता केरेला गोखा गायबाय ओमफ्राय हौरैजाय भिन्दि गायनोसै ओमफ्राय बिथिं उनाव साफा खालामनानै बेखौ जागोरनि बै माखासे लेरे थेरे ओंख्रि दंबावो नै बेखौ जागोरना लानोसै आथिंबो आलदा मैगं गायनोसै मैथायाबो नै रज'बाय आंना अबा अबा ओमफ्राय माखासे फिसाजोआनो गाग्लिबाय थायो नै रज'बायानो मैथायाथ' फांब्रै फांबायानो थोखायो जायानो न'आव नोंस्रा गुमै फैबाल' जायो दा भिन्दिखौ गायनो हौरै जावग्लिनोसैलाय नाफोर मैगंखौ गायनानै दुगैनानैबो लाखांबाय आङो ओमफ्राय आब'आनो न' खाथियाव नैबे बिल्डिं लुबाय थानाय आब'आ नैबे न' खाथियाव बिल्डिं न' गोदान लुबाय थानाय आब'आ फैदोंमोन नालाय रायज्लायबाय माबाय दसे ओमफ्राय आंबो दुखांनानै लाखांबाय फिथाखौ माइब्रा देनानै लानाया अन गुन्दैया बेखौ आङो फिथा आराम सावनानै जानोसै सनाफोर बे आब'आनो होफैदोंमोन आरोना बे न' खाथियाव लुनाय आब'आनो बेनो होफैदोंमोन माइब्राखौ बेखौनो नै सावनोसै सनाफोर आङो दुगैस्रनानै आराम लाबाय मैगं थाइगं गायजोबनानै आरो माखासे गायबावनांगौ दं एसे उनाव गायनोसै र' गुन्द्रु खालामनो मुला गुन्द्रु खालामनो माबानानै दोनजोब्बाय आङो नै गाबोन खालामसै नाना लाबाय नै आरामनो ओमफ्राय सिबिं सोगोन आं बेहाय सिबिं सोनानै आराम माबानानै लागोनसै सावबाय सनाफोर नै आं फिथाखौ सिबिं सोबाय जा लेन्दाय लेन्दाय गिदिर गिदिर खालामथारबाय आङो नै मोनसेयावनो उदै बुंनायनि माइब्राखायनो आथा आथा साबदों एवना लागोनसै आं आराम सासेया मा होनगासिनो नै साबिया हाय होनदो दे हाय हाय होनदो जाबाय जोंहा फिथा जानोसै होनलाय मादैमोन मामामोन दादिमोन जोंहा फिथा जानोसै सिथाबजोब्बायहाय नै माखासेखौ एसे फिसा फिसा बानायबाय नै जा गिदिर गिदिर बुगाखाबाय नै लालसा मोनसे जानाय सानसे आं जानो लुबैनो हाथारला बोखानानै खावसे जाबाय गावहा माखासे मोनबाय एबार गोदान हरबावलायबाय नै जाबावनोसै सनाफोर नै लाल सा लुना लाबाय एबार जानोसै लोंसै ओंखाम जानांनायलाय नंला दिनै गेसम जाथारदों एवहोलां जाहोलां इसे जायानो आब'आ मालाय 6
मानसियानो मेंखं मावजि जाजोब्बाय जादो मा जादो जालाय गारलाय जाबायबो गोथाव बिलो आंनि फिसाया मोखाङा बोलो नायनां आदु नेक्स्ट मर्निं जालायबाय सनाफोर नेक्स्ट मर्निंआवसो खावब्ला नुजाफैलायबाय मोनानिफ्रायनो फिसाजोबो आंबो जि लोमजानाय जि ओमफ्राय फुङाव सिखारनानै एकदम गोबाबाय आङो फिथा जानानैबो बोरैबा मोनखादों ओमफ्राय बेथ' फिसाजो गेदेराथ' फिथाखौनो जाखायाखै थेवबो देहायाव उसुखखामोन एसे बोरैबाखामोन गगा मोननायखायनो मानायखायनो मोनायाव लोमजाबाय बेबो आंबो मोनायाव लोमजाबाय ओमफ्राय फुङाव जि खुनुरुखुम न' बां सिबबाय सुबाय ओरै मुलि जाबाय पेरासिटामल जाबाय ओमफ्राय न' बां थावबो खुनुरुखुम सुनानै मानानै फरिखाबो दं नालाय फिसाजोनि ओमफ्राय खुनुरुखुम फुजा होनानै लाखांगनो हाबाय आं फुंनि पेरासिटामल जानानै दा एसे मोजां मोनदों थावबो एसे दुरबल मोनगासिनो दङ मोजां मोनाखै बारा देहाखौ फिसाजोखौबो फरिखाल' होनानै लाबोनोसै आङो देहाया सुख गैया नालाय फरिखाखौल' दसे लिरहोनानै लाबोनोसै आङो क्लासबो जागोन नालाय माइनर फरिखा दङ दिनै ओमफ्राय फरिखाखौल' होहोनानै लाबोनोसै आङो क्लासबो जायो नालाय माइनर एग्जामा जोबखांबाथाय ओमफ्राय एग्जामखौल' होनानै लाबोनोसै सनाफोर नायलांदो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सनाफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम माबा देखायलांनो हायो देखायनोसै आरोना मुरिजों लाल साहाजोंखौनो जाहोनोसै आङो जेबो जाहोथ'ला देहायाबो बारा थिग नङा जेबो जाहोथ'ला लाल साहाजों दसेनो फरिखा होबायबो लाबोबायबो नालाय आं लाल साहाजों मुरिजों सोमनानै जाहोहरनोसै आङो ओरै लाल साहा फुदुंबाय आङो नै ओमफ्राय ओरै मुरि मानसिया खेरमिबो जादों ओमफ्राय हाथायाबो ख्रे हरगासिनो दं मुलि लाबोनांसिगोन पेरासिटामल लाबोखानाय दंखायोमोन दोनफैखायो आङो दौबाय मोनायाव एसे मोजां मोनबाय गावबो आंबो ओंखारबाय सनाफोरने जोलैखौ बानानै ओंखारलायबाय उफाय गैया माथो खालामनो देहा सुख गैयाबाबो नों दोनलांदो आं दोनलांदो होननो मानसिबो गैया नालाय सनाफोर माथो खालामनो थाङाबाबो उफाय गैया फरिखा नङाबालाय लांलामोन आङो उफाय गैया थांनांगोन गावलाय राखांबाय मामिया आंहासो देहाखौ दुरबल मोनदों आरोना एसे फैबाय नै मेथाइ लागासिनो न'आव फैफिनबाय आङो फिसाजोखौ दोननानै ओमफ्राय नै ओंख्रिबो संहरखाबाय आङो बुथुवाजों न'नि बुथुवा आलु बेखौनो जानोसै न'नि बुथुवा आलु ओमफ्राय बाजारावबो थांनांगौ दङलाय नै एसेनो आसान बायनानै दङ नै आंना आसान बायदों नै मैया मा होनोमोनलाय बेखौनो लायनांगौ गोदान सुखुवा गानदावबाय थाग्राना लांखौथ' मोनो लायनोसै मोनखांबाथाय फिसाजोआ दा देहाया बोरैबा मोनबा फन खालायदो दे होननानै बुंदों नालाय आङो ओमफ्राय थानो हागोन बायदि होनदों नालाय गाव दा बोरैबा मोनबा फन खालायहर दे आं लायगोन होननानै बुंहरखादों आङो दा गाव बोरैबा मोनबा फन खालायगोन बियो फन खालायाबा लायला ओमफ्राय फन खालायहरबा लायनोसै सनाफोरनो एसे ओंख्रिया मोननायखाय खुरना लाबाय आं एसे मोजां मोनगोन ओंखाम जाबा एसे थाग्रा मोनगोन खोमा ओंखायनो बानलु थाइथाम लाबाय नै ओमफ्राय बुथुवा आलु ओमफ्रायो ओंखाम एसे लाबाय नै बेखौ जाना लागोन होननानै बाजाराव थांनोसै आसान लायनो ओंखाम फुला उखुन्दै खुलायलायनाय जाया सनाफोरनि बाजाराव थांनानै आसानखौ लानानै गानफैबावबाय नै आङो